नोंसोरो बिनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नागिरग्रो अब्ला बेफोर गासैबो नोंसोरनो होदेरनाय जागोन होनना बुंदों। प्रेज द लर्ड। बाय ओरैबायदि बुंदों जाहैबाय नोंसोरो बिनि रायजो होनना बुंब्ला जों इसोरनि रायजो, बे इसोरनि रायजोखौ नागिरनो नांगौ आरो बिनि धोरोमखौ नागिरनो नांगौ अब्ला बेफोर गासैबो नोंसोरनो होदेरनाय जागोन। दा जोङो सोर साबसेया इसोरखौ नागिरो, सोर साबसेया इसोरखौ बहा दं होननानै खुथार नागिरो, बांसिन जों नागिरनायखौ मोननो थाङा, नङा होमबा? दा आङो सासे मानसिनि जिउ खौरांखौ बुंनो लुबैदों, जायखौ जोङो सिगाङावबो खोनाखाबाय आरो खोनाखादोंब्लाबो जेब्ला खोन्था जायो अब्ला बियो ओरैबायदि मोजां सुन्दरता जायो आरो जिउआव थुलुंगानायखौ मोननो हायो। प्रेज द लर्ड। जों बयबो मिथिगौ साधु सुन्दर सिंहनि सल'खौ बा बिनि बिजाबखौ जायफ्रा फरायबाय बिसोर मिथिगौ ना। साधु सुन्दर सिंहआ सासे ओरैबायदि मानसिमोन, बियो पान्जाबी सुबुं, बियो पान्जाबनि ना। दा बियो जेब्ला मिसनाव फरायदोंमोन, बे मिसनाव फरायनाय समावहाय फादारफ्रा बेनो ओरैबायदि बाइबेलखौ हरो आरो बाइबेलखौ हरो लाबोयो दोनफैयो। दा बिदिनो बियो मिसनाव फरायग्रा जानायखाय स्कुलाव थांबाय थायो खिन्थु बाइबेलखौ बियो फरायफैया, हरो फादारफ्रा खिन्थु फरायफैया। सानसेखालि बे साधु सुन्दर सिंहआ मा खालामखोनो, बे बाइबेल हरनायखौ फादारा जे बाइबेल हरबाय बेखौ बियो मा खालामबाय, सावदों जाहैबाय, सावदों। जेब्ला सावदों बिफाया बे बाइबेल सावनायखौ नुदों, अब्ला बुंबाय, ओ फिसा, बे खृष्टानफोरनि धोरोम बिजाबखौलाय मानोथो सावखो नोंलाय? बाहायथ' इसोरनिसो राव दङ होननानै बुंदों जाहैबाय, इसोरनिसो राव दङ होननानै बुंदों जाहैबाय। अब्ला बे साधु सुन्दर सिंहआ ओरैबायदि मोनसे साननाय फैबाय, खृष्टानफोरनि बे बाइबेलावबो जुदि इसोरनि गोथां राव दङब्ला जोंनि बे सिख धोरोमनि सिखनि बिजाब ना, जायखौ गुरु नानकआ दिहुनलांनाय धोरोम, नङा होमबा? बे गुरु नानकनि धोरोम दिहुननायनि बिजाब बेबो इसोरनि बोसोन आरो बाइबेलाबो इसोरनि बोसोन, अब्ला इसोरा सानै साथाम नामा? बेनाव सोंलु फैदों आरो बे सोंलुखौ लानानै बियो ओरैबायदि नागिरनो हमबाय, आङो इसोरखौ माबोरैबा थार इसोरखौ मिथिगोन बेखौ आङो मोनसे थि खालामनोसै होननानै बियो मा खालामबाय, सानसेखालि मोनसे थांखि लाबाय बियो। आङो दिनै गोथां इसोरा बबे मार, खृष्टानफोरनि इसोरा नंगौ ना जोंनि सिख धोरोमनि इसोरा नंगौ, बेखौ मोनसे आनजाद नायगोन। जुदियो मोननैबो धोरोम बिजाबनिफ्राय गोथां इसोरा जुदि आंखौ बासायनो हायाब्ला आं इसोरखौ फोथायला, खिन्थु आङो जे थांखि लाबाय बे थांखि लानायाव जुदि जाय इसोरा आंखौ बासायफैगोन बेखौ आं इसोर होननानै गनायगोन होननानै बे मोनसे थांखि लादों। दा बे थांखि लानायखौ न'खरनो बे खोन्थायाखै, बिमा बिफानो खोन्थायाखै। बियो मा खालामबाय, सानसेखालि मोनाबिलि समाव जायै लोङै ओरैबायदि इसोरनावहाय आर'ज खालामदों, गावनि सिख धोरोमनि इसोरनाव ओरैबायदि आर'ज खालामबाय, आर'ज खालामनानै माने बियो उत्तरखौ मोननो हायाखिसै। खिन्थु बिनि थांखिया मा, जाय इसोरा आंखौ बासायगोन बेखौसो आं इसोर होननानै फोथायगोन। माने बिनि खाथिजोंहाय न' सेरजों ट्रेन लामा दंमोन, ट्रेन लामा। ओंखायनो बे ट्रेन लामायाव बियो बारसोमनानै थैगोन आरो जुदि जाय इसोरा बासायनो हाया, बासायग्रा गैयाब्ला बियो बारसोमनानै थैगोन। खिन्थु जाय इसोरा बासायगोन बेखौ बियो इसोर होननानै फोथायगोन होननानै बियो मोनसे डिसिसन लादों। दाना बेबायदिनो प्रार्थना खालामबाय बियो हरावहाय, हरनि 3 बाजि जाबाय, खिन्थु गारिया 5टायाव फैयो, फुंनि 2 घन्टाल'सै, 3टा 4टा 5टा 2 घन्टाल'सै। बिनि गेजेराव बियो 3टासिम गावसिनि सिख धोरोमनि धोरोम बिजाबनिफ्राय फरायथि बियो धोरोम गुरुखौ लेंहरबाय थाबाय, इसोरखौ गाबज्रिबाय थाबाय, जेबो उत्तर गैया। दा बे उत्तर गैयैखाय बियो गोसोआव जाखांफैबाय जे, आफाया बुंदों खृष्टानफोरनि बाइबेलाव इसोरनि बाथ्रा दं,
अब्ला बे इसोरनि बाथ्रा गोनां जिसु ख्रिस्टआ जुदि इसोर मारब्ला आं बेखौ गाबज्रिनोसै होननानै बियो गाबज्रिबाय। अ ख्रिस्टियानफोरनि इसोर जिसु नोङो जुदि गोथां इसोर मारब्ला आंखौ नोङो दिनै बासायनो नांगौ। जुदि नोंबो जुदि इसोर नङाब्ला आङो नै फुंनि 5 बाजिनि ट्रेनाव बारसोमनानै थैगोन ना बिदि मोनसे थांखि लाबाय बियो। थांखि लानानै बियो आर'ज खालामबाय, इसोर नों आंखौ बासायोब्लासो आङो दिनै नोंखौ इसोर फोथायगोन। जुदि नोङो बासायनो हायाब्ला आङो ट्रेनाव बारसोमनानै थैगोन। दाना 3 बाजिनिफ्राय लानानै बियो 1 घन्टायाबो जास्लाबाखिसै। ख्रिस्टियानफोरनि इसोर जिसु होननानै गाबज्रिनाय लोगो लोगो बिनि उखुम मुदाजों ओरैबायदि मोनसे दानस्रां फर फैबाय। ओरैबायदि फर फैदों, बे फरा बिनियाव दानस्रां जाफैजोब्बाय रुमा। अब्ला गोजौनिफ्राय आवाज फैबायनो, ओ साधु सुन्दर नों आंखौ मानो दुखु होखो, नों आंखौ मानो सैहोखो होननानै बियो गाबज्रिफैदों जाहैबाय। नै आं नोंनि थाखाय कालभारि क्रुसावहाय आलायनानै दङ बिदि होननानै बियो आवाज होबाय। खिन्थु नायनो हायाखै। मानो नायनो हायाखै? ओरैबायदि दानस्रां फर मोदानफबदों, ओंखायनो बियो नायनो हायाखै। खिन्थु बियो गाबज्रिदों, अ इसोर जिसु ख्रिस्ट नों गोथां इसोर होननानै बियो हब्रासिनदों जाहैदों, हब्रासिनदों। जेब्ला हब्रानानै बियो प्रार्थनाखौ दोनदों अब्ला स्रोब गोमोरलांदों। जेब्ला स्रोब गोमोरलांदों अब्ला बियो ट्रेनाव थांनो नागिरनाया गैला। माने जिसु ख्रिस्टखौ बासायफैबाय। आं नोंखौ साखिनि थाखाय नोंजों नुजाबाय होननानै बियो जिसु ख्रिस्टआ बुंफैदों। ओंखायनो बियो बिफानो अखानायै सोरांस्लाब माने ओरैबायदि साखि होबाय, आफा आङो दिनै ख्रिस्टियानफोरनि जिसुखौ नुदों, आं ख्रिस्टियानफोरनि जिसुखौ नुदों होननानै बियो साखि होबाय। जेब्ला साखि होदों बिफाया सानबाय फाग्ला जाबाय, आंनि फिसाया फाग्ला जाबाय, बाइबेल सावदोंथ' बियो ओंखायनो फाग्ला जाबाय, जिसुआलाय बोरै नुजालाबायनांगौ जाखो ना बिदि सानबाय। खिन्थु फिसाला बुंबाय, नङा आंजों जिसु ख्रिस्टआ नुजादों, आंजों रायलायफैदों, आं नायनो हायाखै खिन्थु बियो आंजों नुजादों, आं नोंनि थाखाय क्रुसाव आलायनानै दं होननानै बियो आवाज होदों होननानै बिफानो खोन्थादों। खिन्थु बिफाया मानिनो गोब्राब मोनदों। दाना बेबायदि बियो इसोरखौ नायगिरनानै बियो इसोरखौ मोननो हादों, जिसुखौ मोननो हादों। प्राइज द लर्ड। होमब्ला बे साधु सुन्दर सिंआ जेब्लानाखि बे इसोरखौ मोनदों, मोनखांनायनि उनाव दानिया बियो बिमायनि न'आव आलासि जानो थांबाय। बिमायनियाव जेब्ला बिमायनि न'आव आलासि जानो थांदों अब्ला साधु सुन्दरनि बिमाया गावनि न'खरनि बिदा बा फंबाय आरो बिमाय नालाय बिमायनि फंबाय बा बिदाबो जानो हागौ, बियो बुंहरदों खोमा, नोंबोनाया जिसुखौ नुदोंनो, बियो ख्रिस्टान जाबाय, नों बेखौ माबा मोनसे खालाम होननानै थिनहरदों खोमा। ओंखायनो बिमाया मा खालामबाय, साधु सुन्दर सिंनि थाखाय ओरैबायदि मोनसे बिस मुलि लायनानै दोनफैबाय। बिस मुलि, जाय बिसखौ जायोब्ला मानसिया थैयो ना, मानसिया थैयो। बे बिसखौ लायनानै दोनफैबाय आरो लेंहरबाय, मामाय नोङो फैदो, आंनाव फैनो होननानै लेंहरबाय। थांगोन आमाय, थांगासिनो दङ ना। बिदिनो बाराय लानानै बिमायनाव आलासि जानो थांबाय। थांनानै खुलुमलायहैबाय बिमायखौ, गोजोन्थों आमाय होननानै। बेबो नाजावबाय, दे मामाय नोंखौथ' आं खोनादों, नों माथो ख्रिस्टान जाबायनो, मोजां खुलुम ना, मोजां खुलुम होननानै बानजायबाय बिमाया। गोबावजों फैनाय दिनै आलासि जालांदो ना, नोमानैया एखे दाउ खाना दोनखादों, मोजां सङै खावै जाहोहरगोन, मोजां नोमानैजोंबो मोजां रायलाय दे होनना बुंबाय। रायलायलायबाय, बिमानैया ओंखाम संबाय, बेदरजों संबाय, बिराद मोजां संनानै जेब्ला जानाय समाव ओंखामाव बिस मुलिखौ होना होबाय। ओंखामाव बिस मुलि होना होदों ना। जेब्ला बिस मुलि होनानै ओंखामखौ होफैयो, बियो मा खालामबाय, साधु सुन्दरसिया ओंखामखौ इसोरनाव गथायबाय, इसोर बे ओंखामखौ आं जानोसै, बेखौ नों गोथार खालामदो ना, गोथार खालामदो होननानै बियो ओंखामखौ जाबाय, बिसखौबो मोनजाफाबाय ना, मोनजाफाबाय। जेब्ला मोनजाबाय अब्ला बियो एसे निसा नांदों खोमा, थाबनो आरो प्रार्थना खालामनानै बियो दै लोंबावबाय।
डाक्टारनाव थांदोंमोन खोमा डाक्टारा बिसखौ खोन्थादों खिन्थु बे दै लोंबाय प्रार्थना खालामनानै जेब्ला दै लोंदों बे दैजोंनो बिनि बिसआ दानगारदों प्रेज द लर्ड दानगारबाय मानो होनना बुंब्ला बाइबेला बुंदोंना ओरैबायदि मोनसे बाइखौ बुंदों मार्कुस सल' आयदा फरायनि दे मार्कुसनि सल'नि 18 बेखौ फरायनि बिसोरो आंनि नामजों बुटफोरखौ हरगोन गोदान गोदान रावफोर रायगोन बिसोरो जेबोफोरखौ दिखांगोन बिसोरो फोथैग्रा बिसफोर जौलाबाबो बिसोरा मुंबो हानि जानाय नङा आरो बिसोरजों दांजानाय जग्राफ्रा गोख्रों जागोनसो नाम प्रेज द लर्ड खिन्थु बिमाया बेनो बिस होदोंमोन बिमानैया होदोंमोन ओंखामाव खिन्थु बियो जादोंब्लाबो बिसआ बेनाव जेबो खामानि होआखिसै दानिया जाखां लोंखां रायलायबाय बिमाया बुंबाय मामाय आलासि जालायनायाथ' दिनैनिफ्राय हयथ' बिदायबो जासिगोन खोमा मोजाङै थांदो दे नोंनि इसोरखौ मोजां खुलुमहैदो होनना बुंहरबाय दे जागोन नामाय जागोन नामाय हा सारु सुन्दरा फैबाय आरो न'आव गिदिंफिनबाय ओमफ्राय न'आवबो फैबावबाय हा बिमा बिफानो खोन्थाफैबावबाय बिमा बिफा फोथायबाय इसोरखौ ग्रहण खालामनो नाजाबाय ना बिनिफ्राय सानसेखालि आरो बे साधु सुन्दर सिंआ बिमानाव खेबसे थांबावदों जेब्ला थांबावबाय मोखां नुस्लाबनानै अबाक जाबाय मा जाखोब्लाय न' सिङाव थ्रोब हाबनानै हिन्जावखौ बुंहैबाय नों बेनो माबायदि मुलिखौ होआ नंगौना नङामोन आंथ' होदों होमब्लाय माथो जेबो जादियाब्लाय दाना गेंग्रु गुंग्रु न' सिङाव गावस्रा बोराय बुरि बिमाय मोना ना खिन्थु बिस मुलिखौलाय होदों खिन्थु खामानि होआखै इसोरा बेखौ बानसरजोब्बाय ना दानिया बिमाया जाय अजानाव लायदोंमोन बै अजाखौ हमहैबाय दानिया ओइ आमोखा आंथ' नोंनाव बिस मुलि लांदोंमोनथ' माथो उमुग्रो होनायालाय खामानि जायाखै नंखायनो होनाय सैमानो हो आं नोंनो हरफिनगोन गोदान बेनो मुलिया होननानै होबाय अजानि न'आवनो सैमानो होबाय सैमाया दुब्ला जानानै होमब्ला नायदो जाय बिसजों साधु सुन्दरसिया थैनो गोनां दंमोन बेखौ इसोरा मा खालामबाय बानस'बाय प्रेज द लर्ड मानोना बियो गासै सानाय सुनाय बेमार आजार गासैखौबो बियो गावनि क्रुसाव बियो बानखोजोब्बाय होननानै जोङो बाइबेलाव नायब्ला मोननो हायो दे जोङो फरायनि करन्थिया प्रेज द लर्ड करन्थिया नङा 1 पेटर ना पेटराव एक पेटरनि 2:24 बेबायदि बाथ्राखौ बुंदों बियो गावनो जोंनि पापफोरखौ गावनि मोदोमजों क्रुसाव बानखोबाय जोङो पापफोरनि थाखाय थैनानै धोरोमनि थाखाय गोथाङै थानाय बायदि बिनिनो गारायजोंनो नोंसोर सोखा जाबाय होनना बुंदों प्रेज द लर्ड नायदो बिनि गारायफोरजोंनो दिनै गासै बिसफ्राबो दिनै दानगार जाबाय बोखार जाबाय सोखा जाबाय मानोना बिनाव जाय बिसथा खामानि मावनांगौमोन बे बिसआ जेबो खामानि होआखै प्रेज द लर्ड बेनि मानेया जाहैबाय जायफ्रा इसोरखौ फोथायनानै नायगिरनानै इसोरखौ मोनो बियो गासैखौबो मोनदेरफायो बाय जोङो माथाइनि 6:33 मोनदों बिनि रायजो बिनि धोरोमखौ नायगिरग्रो अब्ला बेफोर गासैबो नोंसोरनो होदेरनाय जागोन दिनै गासैखौबो मोनदेरदों साधु सुन्दर सिंआ आरो बियो सासे प्रसारक जानानै इसोरनि थोनर जानाय जानानै बियो जेब्ला थिकपुराव थांदों बिनि बिसिखौल' एसे बुंसै ना थिकपुराव थांदों जेब्ला थिकपुराव प्रसार खालामहैदों बेखौ थिकपुरनि राजाया थिकपुरावथ' मिथिगौ बिसोरो बुद्ध गोजा बुद्धिस्ट धोरोमनि मानसि ना बियो खाजाबाय थिकपुरनि राजाजोंहाय खानानै मा खालामजाखो जेलाव दोनबाय जेब्ला जेलाव दोनदों मा खालामदों जेलनिफ्राय इसोरा बासायदों ना इसोरा बासायदों जेलाव ओरैबायदि जेलनो माने जेरावनाखि गोथै
गारहरनानै मानसिखौ गारहरनानै बुथारग्रा जेल हाखर आरो बे हाखरावसो गारसनदों ओमफ्राय गारसनखांनानै खोब्बाय सिल बुना दोनबावबाय राजानि ना रावबो जेबो खालामनो हाया खिन्थु हरनि समाव बियो जेब्ला प्रार्थना खालामबाय थादों बे दैखर सिङावनो जेल सिङावनो प्रार्थना खालामबाय थादों बे प्रार्थना खालामनाय समाव इसोरनि सोरगोदूतआ फैनानै जिन्ज्रि सोगाब हरबायनो ओइ सादु सुन्दर नों बे जिन्ज्रियाव हमदो होननानै गाबज्रि हरबाय आवाज हरबाय जेब्ला बे जिन्ज्रियाव हमदों सादु सिंहा अब्ला माब्ला बोरियाव फैखो बे आन्दाजखौनो मोनाखै प्रेज द लर्ड आन्दाजखौनो मोनाखै इसोरा बेबायदि बासायदों ना इसोरा बासायदों दिनै थोनर जानायावबो दङ जेब्ला पेटरमोनहा जेलाव जोबजादोंमोन ना जेलाव जोबजादोंमोन अब्ला जेलाव जोबजानाय समाव माखासे बिनि फोथायारिफ्रा सोलोंसाफ्रा पेटरमोननि थाखाय बिराद प्रार्थना खालामदों बे प्रार्थना खालामनायनि उत्तरावहाय मा जाबाय प्रार्थना खालामनाय उत्तरावहाय सोरगोदूतआ बे जेल सिङाव फैदों जेल सिङाव फैनानै मा खालामबाय पेटरमोनखौ ओरैबायदि बुंबाय नोंसोरो आंनि उन फै होननानै लेंहरदों जेब्ला लेंहरदों पेटरमोना सोरगोदूतनि उन फैदों जेब्ला फैनानै जेब्ला जेलनि बाहेरा गोजानाव मोनफैयो अब्ला बै सोरगोदूतआ स्रोब गोमोरदों अब्ला मोनथिबाय बिसोरो गुबुन जायगायावसो दंसै जेल सिङाव गैला प्रेज द लर्ड नै सादु सुन्दरखौ जेरै बासायदों गोथै हाखरनिफ्राय सोरगोदूतआ फैनानै बोखांदों थिग बिदिनो पेटरमोनखौबो जेल सिङाव दोननायनिफ्राय इसोरा थख' खालामनानै बख'दों मानो होनब्ला बिनि रायजोखौ नायगिरनानै बिनि धोरोमखौ नायगिरनानै बेखौ प्रसार खालामनायाव बेखौ मिथिहोनायाव मानसिफोरनो खोन्थानायाव दिनै बिसोरो जेबो जिंगासो नाङाखै इसोरा बासायदों मानोना इसोरा बासायगिरि इसोर मानोना इसोरा बोखांगिरि इसोर बेनिखायनो जोङो बे इसोरखौ जों नायगिरनो नांगौ खिन्थु सोर साबसे नायगिरो दिनै जोङो गोबां मोदोमाव सैनांनायफ्रा दुखु खस्थ'आव जों थानांनायफ्रा बेमार आजाराव गफबना थानायफ्रा सोरबा इसोर दङ नामा होननानै सोरबायाबा नायगिरोबो खिन्थु खोनानो गोब्राब जेब्ला खोनासंगोन अब्ला बिसोरो खुरखाव खुरसि एखे सौग्राव मावग्रावबाबो फैगोन जेरै बे कासिकत्रा प्रेसिडेन्टआव सौग्राव मावग्राव गोबां मानसिया बेमारखौ लानानै फैयो मानोना नायगिरनाय थायो जों बहा सोखाजागोन जों बहा मोनगोन जों माब्रैबा बासायजागोन बेखौ नायगिरनाय थायो बे नायगिरनायावहाय दिनै जिसुआ बुंदों जाहैबाय ओ बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर नोंसोर आंनियाव फै आं नोंसोरखौ जिरायहोगोन होननानै बुंदों जों मोनसे फरायबावनि माथाइनि लिरनाय 11नि 28 बे बाथ्राखौ बुंदों ओ बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर आंनियाव फैदो आङो नोंसोरखौ जिरायहोगोन नोंसोर आंनि जुंगालखौ गाव गावनि फाफ्लियाव दिखांनानै ला आरो आंनियाव सोलों मानोना आङो गुरै आरो जिउआव सोद्रोमा नोंसोर आंनियाव जिरायनो मोनगोन मानोना आंनि जुंगाला मोजां आरो आंनि बिबाना रेजें होनना बुंदों प्रेज द लर्ड दिनै जों बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर मानोना जों बयबो न'खरफ्रा दिनै दुखु दाहायाव थालांनायफोर बेमार आजारजों सैनायफोर बायदिसिना समस्याजों गोदोफबनानै थानाय व्यक्तिफोर खिन्थु बे व्यक्तिफोरखौ बुंदों नोंसोरो आंनियाव फै आं नोंसोरखौ जिरायहोगोन बे जिरायहोनाया जाहैबाय जोङो दिनै जेब्ला बेमार आजार जायो गोबां थाखा खरसा खालामो बिराद थाखा खरसा खालामो डाक्टारनाव लाख थाखा गारहैयो खिन्थु डाक्टारजों सोखाजानायखौ मोननो हाया नाथाय जेब्ला इसोरखौ मिथिनायनि उनाव इसोरनि खाथियाव आश्रय लाफैयो इसोरा दिनै गावनि अननायजों बे जब्राखौ बियो मा खालामो सोखायो मानोना जिसु ख्रिस्ट'आ सोखाग्रा इसोर जिसु ख्रिस्ट'आ फाहामग्रा इसोर आरो असान्तिखौ सान्ति खालामग्रा इसोर बोर गैयैखौ बोर होग्रा इसोर बे इसोरा बिनिखायनो बियो बुंदों नोंसोरो आंनियाव फै आङो नोंसोरखौ जिरायहोगोन नोंसोर आंनि जुंगालखौ गाव गावनि फाफ्लियाव दिखांनानै ला आरो आंनियाव सोलों मानोना आङो गुरै आरो जिउ सोद्रोमा होनना बुंदों बिनि जुंगाल बिनि जे बिबान
जुंगालखौ जों दिनै हालेवोब्ला मोसौनो गानहोयो ना फाफ्लियाव होयो आरो जों हालेवो बे जुंगाला दंफांनि बानायनायबो जानो हागौ औवानिबो जानो हागौ किन्तु दिनै जे इसोरनि जुंगाल बे इसोरनि जुंगाला ओरैबायदि रेजें ओरैबायदि मोजां दिखांनो हायि जेबो माने गैया बिनि बोसोनखौल' जों मानिनांगौ बिनि थोननायखौल' जों मानिनांगौ बिनि बोसोननि सिङाव थानानै जेरैबायदि खुलुमनांगौ खुलुमदो बिनि थोननायखौ मावदो आरो जेरैबायदि थानो थोनदो बेखौ थादो अब्लानो जों रेजेंफुं बेनाव आर'ज खालामै खालामै जोङो गोजोननायखौ मोननो हायो होनना बुंदों मानोना बिनि बोसोनफ्रा ओरैबायदि गुरै आरो सोद्रोमा आरो बेबायदि सोद्रोमा जों मोननो हाया मानोना आंनि जुंगाला मोजां आरो आंनि बिबाना रेजें बे बिबाना जाहैबाय दिनै इसोरनि रावानो इसोरनि बोसोनानो इसोरनि बोसोनखौ जेब्लानो फरायनानै गोसोआव लाबाय थागोन अब्लानो जोंनि गोसोआ सान्थि मोनगोन जोंनि गोसोआ सान्थि मोनगोन जोङो माबा मोनसे बिसयाव गोब्राब सैनांदोंब्लाबो बिनि बायख'खौ बोदलाबबानो बियो जोंनो गोजोननायखौ होयो मानोना बिनि रावा जोंखौ ओरैबायदि स्रां होग्रा देम्फ बानायबाय होनना बुंदों बिनि रावा जोंनि लामानि थाबायगोननि देम्फनो जोङो फरायनो दे गितफोराव बे बाथ्राखौ बुंदों दे गितफोरनि 119 गितफोरनि 119 नि 105 बे बाथ्राखौ बुंदों नोंनि बाथ्राया आंनि आथिंनि देम्फ आरो लामायाव आंनो स्रां होग्रा जाबाय आङो नोंनि धोरोमनि नियमफोरखौ फालिगोन होननानै आङो समाय लाबाय आरो आङो बेखौ थिग खालामबाय होननानै बुंदों दाभिदा बेबायदि मोनसे मेथाइ लिरदों ना दिनै इसोरनि रावखौ जेब्ला जोङो फरायो बे इसोरनि रावा जोंनो आथिंनि देम्फनो जोंनि थाबायगोन लामानि सोरां होग्रा नोङो ओरैयाव थां ओरै खालाम ओरै माव होननानै दिन्थिग्रा लामायाव आंनो स्रां होग्रा जाबाय होनना बुंदों जेरै जोङो खोमसियाव थाबायोब्ला टर्च सुयो नङा नङा दानि बोथोरावथ' बिराद जिबौ ओंखारोना टर्च सुवाब्ला लामा थाबायजाया खोमसि खोमलाव दिनावहाय जिबौ ओंखारलाबायो गाबख्राबा जिबौआ सौखायो ना जों बयबो मिथिखागौ किन्तु जेब्ला जोङो इसोरनि रावखौ फरायो अब्लानो बियो जोंनो गोसोआव स्रांखौ लाबोयो आं दहाय बुंदोंमोन जिबौआ सौवो जिबौ सौनायनि मोनसे टेस्टिमनि दङ जों लागोआवहाय सासे मानसिया जेब्ला एम्बु हमनाय बोथोर बैसाग जेठ मास ना बे बैसाग जेठ मासावहाय एम्बु हमनायाव जिबौआ सौहरगारबाय फानिबुदा जिबौ बिस दङ ना फानिबुदाया लासै बिस जाबोयो दन्दायाथ' जेबो नङा दे किन्तु फानिबुदाया बिस दङ लासैनो बिसआ दावखोयो जेब्ला फानिबुदाया सौहरबाय सौजानानै थांबाय आंखौ जिबौ सौबाय होनबाय आरो ओमफ्राय सासे मानसिया आंखौ लोगो लाहरबाय ओइ आमुखा ओइ उमुखौ जिबौ सौबायलै फै प्रार्थना खालामनि होननानै लेंहरबाय हाखु दाखु थांबाय बहाय सौखो ओइ एम्बु हमनो थांदोंमोनब्रा दैयाव सौना हरबाय थै गलायलायदों हाथाय हाबदों ओमफ्राय आथिङाव खानायदों खाना लाबाय बियो ओमफ्राय जों थांनानै सानै साथाम ज' लोगो लांनानै जोङो जिबौ बिस खालामग्रा आत्मा होखारबाय आत्माखौ होखारनानै प्रार्थना खालामबाय थाव फोथारबाय थाव गुबैखौ फोथारनानै बे जिबौ अरनाय जायगायावहाय लासै फुंख्लाय होबाय जेब्ला फुंख्लाय होयो अब्ला बे जिबौनि बिसआ गैया जालांबाय प्रेज द लर्ड दा बियो सोखा जादों इसोरासो मोजां खामानि मावदों दा बियो ख्रिस्टियान जानानै थाबाय प्रेज द लर्ड अब्ला नायदो जिबौ सौनायखौबो इसोरनि रावजों सोखानो हायो मानोना नोंसोरो जिबौफोरखौ दैखांनो हागोन होनना बुंदोंना मार्कुसावहाय दहाय जों फरायनायाव दैखांनो हागोन होनना बुंदों बेखायनो जोङो फोथायनानै बिनि बायख'खौ जुदि लायोब्ला बिनि बोसोनखौ जोङो फालियोब्ला दिनै बिनि बोसोना ओरैबायदि रेजेंनो बियो जोंनो लामानि स्रां होग्रा जाबाय होनना बुंदों जोङो माबा मोनसे न'खराव समस्या जायोब्ला प्रार्थना खालामनो बायो नंगौना नङा बायो जेब्ला बायो अब्ला बाइबेल बेखेवदो फरायदो अब्ला गोसोआ जोंहा मा जायो स्रां मोनो बे स्राङानो जाहैबाय इसोरनि रावा जाहैबाय जोंनो स्रांखौ होयो मानोना फंफ्रोमबो बाइबेलनि लिरनाया इसोरनि ओंखारनाय राव होनो इसोरा गावनि आत्माजोंनो थुलुंगा होनानै मानसिखौ लिरहोदों मानसिफ्रा बुङो बाइबेलालाय मा मानसिसो लिरदोंना लिरनायाथ' मानसियासो लिरदों नंगौ थिग
खिन्थु इसोरनि हांजों ओंखारनाय रावखौसो लिरदों होनना बुंदों। प्रेज द लर्ड। दा बेनिखायनो जोङो फै 12था बारलांबायानो ना हामबायसै। इसोरा दिनै बे गुसुं समाव जे बोसोन जोंनो लाबोबाय बिनि रायजोखौ नायगिरग्रो बिनि धोरोमखौ नायगिरग्रो अब्ला गासैखौबो होदेरनाय जागोन होननानै बुंनाया ओरैनो नङा साधारन नङा एखेबारे जों गोसो इसिंजों नायगिरनानै जोङो मोननांगोन। गोसो इसिंजों नायगिरनानै जोङो मोनोब्ला इसोरा जोंनो मोजांथार लामाखौ खेवनानै होयो। जोंहा जेनिबो अभाब जानाय नङा जेनिबो आंखाल जानाय नङा। सम बादि बियो जोंनो नांगौफोरखौ गावनि आत्माजों जोंनो मावनांगौफोरखौ थुलुंगा होनानै जोंखौ मावहोगोन जोंखौ दांहोगोन आरो जोङो मा खालामनांगौ इसोरा जोंनो गावनो परामर्श होगोन आरो जोंखौ दैदेनगोन आरो बियो जोंनो बोर होगोन। मानोना बियो जोंनो गियान होग्रा बुद्धि होग्रा इसोर। जों बे बाइकखौ फरायबावनि दे इसोरा जोंनो गावनि गियान गावनि बुद्धिजों जोंनो बोर होयो। जोङो गितफोरनि लिरनाय ना गितफोरनि लिरनाय 32 आयदा 8 जों फरायनि बाय बुंदों आङो नोंनो बुद्धि होगोन आरो नोङो जे लामाजों थाबायलांनो नांगौ आङो नोंखौ बे लामाजों दैदेनलांगोन। नोंखौ दिथा होनानै आङो नोंनो परामर्श होगोन। आं नोंनो परामर्श होगोन। परामर्श माने बाइबेलानो जोंनो फोरोंगोन सिमांजों फोरोंगोन प्रफेसिजों फोरोंगोन। बबेखौबा नोङो आन्दायनाय थायोबा जेब्ला बाइबेलखौ बेखेवगोन बेखेवनाय लोगो लोगो बे पदखौ मोनफ्लांगोन। बे मोनफ्लांनायखौ नों फरायदो बेनो नोंखौ फोरोंलांनाय जागोन। प्रेज द लर्ड। मानोना बियो जोंनो बुद्धि होग्रा इसोर लामा दिन्थिग्रा इसोर। बेनिखायनो जोङो बे संसाराव थानाय समाव जों इसोरखौ नायगिरनो इसोरखौ मोननो जोङो हामलायनाया बिराद खाफाल गोनां होनना बुंदों। मानोना जायहा इसोरनि जिउखौ गांनायजों नायगिरो बियो बोर होजाग्रा होननानै जोङो बाइबेलाव मोननो हायो। जों मोनसे बाइबेल फरायबावनि माथाइनि लिरनाय 5:3 निफ्राय 6 पदसिम फरायलांनि। बाय ओरैबायदि बुंदों जिउआव हावरियाफ्रा बोर होजाग्रा मानोना सोरगिदिं रायजोआ बिसोरनो बिखा खामनायफ्रा बोर होजाग्रा मानोना बिसोरो बानजाय जागोन। गुरैफ्रा बोर होजाग्रा मानोना बिसोरो संसारखौ आवग्रिगोन। धोरोमनि थाखाय उखैनाय आरो गांनायफ्रा बोर होजाग्रा मानोना बिसोरो गोजोनगोन होनना बुंदों। प्रेज द लर्ड। दिनै जाय बेक्तिया जिउआवहाय हावरिया जिउआव माबा मोनसे अभाब दङ जिउनि थाखाय हामलायनाय दङ जिउनि थाखाय नांगौखौ जेब्लायबो नायगिरबायो बे मानसिया बोर होजाग्रा। मानोना सोरगिदिं रायजोआ बिसोर बादिनि थाखायनो सोरगो रायजोआ बिसोरनि बादिनि थाखायनो बियो सोरगोखौ मोनथारगोन कि मोनथारगोन। मानोना बियो जिउआव उखैनायखाय जिउआव गांनायखाय जिउआव हावरिया जानानै बियो इसोरनि रायजोनि थाखाय बियो नायगिरफैदों। बिखा खामनायफ्रा बोर होजाग्रा मानोना बिसोरो बानजाय जागोन। बिखा खामनाय दुखु जानाय सिन्था जानाय न'खराव मानो सिन्था जाया जानो न'खराव मानो बेमार आजारजों सैनाङो न'खराव मानो बायदिसिना समयसाजों गाग्लोबजाबाय थायो मा जाबावनो होननानै जायफ्रा बिखा खामबाय थागोन बिसोरो बोर होजाग्रा। मानोना बिसोरो इसोरजों बानजाय जानायखौ मोनगोन इसोरा बानजायगोन। आरो जायफ्रा गुरैफोर बे गुरैफ्रा बोर होजाग्रा मानोना बिसोरो संसारखौ आवग्रिनो हागोन संसारा बिसोरनि सिङाव थागोन होनना बुंदों। बेनिखायनो जोङो इसोरनि थाखाय गांनि इसोरनि थाखाय जोङो हावरिया जानि धोरोमनि थाखाय जोङो उखैनि। मानोना जोङो दिनै इसोरखौ मोननो हामलायनाया धोरोमनि थाखाय जों उखैनाय गांनाय ना। दा बिनि बोसोन बिनि आहारखौ जायफ्रा उखैगोन जायफ्रा जागोन बिसोरो जानायफ्रा गांफिननाय नङा उखैथारफिननाय नङा होनना बुंदों। प्रेज द लर्ड। दा बेनिखायनो जों फै बे गुसुं बाइकखौ जोङो बे गुसुं समाव इसोरा जोंनो होबाय इसोरखौ हामबायनि जों